मोसाग्रा आइया खारबायसो माथो बेलाय दे देवानि मोजाङै लुनानै हो ओरैजा आखाइ खबग्रा हाफानोसै हा बाबा हाफानोसै फिसाजोआ दुगैनोसैनो साबुन लाबाय बिदिनो ओरैजाय नै बिबथिया फुरा दा दुगैना ओरैजाय आइजों बाबाजों एकदम फुजा होनो थाखाय रेडि जागासिनो दङ दै गुदुं लाना होबाय बिमाया नै फिसाजोआ दुगैनो रेडिथारसै गस्ला खुनांगोन नामा ओरैजाय आइया फुरा मन्दिरखौ साजायदों नै बिबार थुदों बोसोर गोदाननि ओरैजाय बाबाया बावगासिनो दं ओरैजाय आरो फिसाजोआ गेलेगासिनो दं मेगन हाबगोन नै गोजांबाय आयै बार गुसुथारबाय खोमायाव हाबगोन बिबौजों फिसौजोजों नै इसोर नागिरदों इसोर होनसै मा इसोर होनसै दे इसोर होनदो दे जाबाय फैदो बिमाना खुलुमदो बिमाना खुलुमदो फैजा सानजा आरो टेबना माइनाव फोथार गामिनि मानगोनां आफादगिरि लोगोसे माइनाव फोथार गामिनिनो जमा लायनानै खुलुमलायनाय हाबाफारिलै नै बक्स दामग्राया नैबे नै होखावनो नागिरदों आसोला नैबे सासे मोसाग्रा आइया खारबायसो माथो बेलाय ओरैजाय खुलुमलायगासिनो दं फुरा हायाखै बारि ग्रोम ग्रोम बेसेदि समायदो बैसागु बोथोरानो एकदम माइरं लाग्रा जोंना ओरैजाय मोसाग्रा ओरैजाय आखाइ खबग्रा गिसिब खोबग्रा ओरैजाय गावबा गाव दंफाजोबखाथारो नै जोब्बाय जोब्बायबो दे होमबालाय लाइ सफैलायबाय लै आय' रंजालि बैसागु बोथोरालाय
दामग्रा बियो बैसागो मोसानानै मेंबाय नै फुरा ओंखायनो दा जों फान्था लोंनो नागिरबाय एकदम फान्था लायबावसो ओइ लासै लासै आजाव गोलै दे देवानि मोजाङै लुनानै हो बाबु नै ओरैजाय मोनलोङाखै नै ओरैजाय आंबो बेखौ लोंगोन गोथांखौ हो रन्जित हो मोलोंथ'वाखै जोङो रन्जित हो होलै हो मा लाखुमालायलै आइया जों गैयालै जों मोलोंथ'वाखै नै मोसायै मोसायै मेंग्लिजोब्बाय जोंबो दा गोलोमबाय मेथाइ खनग्राया नै ओरैजाय फुरा ओरैजाय खाम दामग्रा सेंग्राफोर दङ नै आयौ लावला लावथा जाजोब्बाय सेस बोरै जाबावनांगौ जाखो आवमा सोबजाजोबनाय गोजा सेस हाथे बैसागो फैथारदो फैथारदो ओरैजाय नै गासिबो दंजोबो गैया बिहामजोफोरजों हाया मोसानायाव नै मेथाइ खनग्राया आयौ हाबाब लागाव बैसागो देब्रा बैसागो बैसागो लांलाय देलाय खनसे दे बैसागो बैसागो गय सारि सारि बिफां लाइफां सारि सारि गासैबो समायना रमायना नै बैसागो मोसानो फैलायबाय बिबारे लेवार बारदों खेबस' दे बैसागो मोसानानै न'आव थांफिनबाय दङ जोङो नै लारि लारि ओरैबो सेंग्राफोर दं नै मा स्टाइललै बे सेंग्राफोर यो स्टाइल नामा लागा